खुलुमबाय के प्रडाक्शन बर' रादाबनिफ्राय नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि के प्रडाक्शन बर' रादाब टंला लाइफआव आं कनक चन्द्र बर'। उदालगुरि जिल्लानि उदालगुरि आनसलिक बर' फरायसा आफादा 2019 मायथाइनि 22, 23 आरो 24 मार्चआव सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे 48थि बोसोरसालिया जुथुमा खुंनो थाम-थिम खालामदों। बे सनाथि मायथाइ फालिथाय लोगोसे 48थि बोसोरसालिया जुथुमाया बाहिनी गामि गुदि बर' थुनलाइ आफाद मावख'नि गेवलां फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन होनना मिथिहोदों। हाबाफारिखौ रंगिना संगिना खालामनो रिंगु दामसाफोरखौ माखासे आखरा होनायखौ नुनो मोननाय जायो। लोगोसे भलन्टियारफोरखौबो बे आखरा होनायखौ नुनो मोनदों बे हाबाफारिनि गेजेरजों।